जन इनटि काट्टार बिथां सारा रिटायार्ड आइएएस अफिसार आरो बिथाङा बिटिसि आवबो कन्ट्रिबिउसन दं। अफिसियेल लाइनआव बिथाङा बुंदों बिटिआर सुक्तिनि 2.9 दफानि गेजेरजों गासैबो बिटिआरनि डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ डिसिनि गेजेरजों मावफुंनाय जागोन होननाय। थारैनो बे खोथाया सैथो होननानै फोरमान जाबाय रायजो राजाफोर। आरो दिनै डिसिआ मावनो मोनोब्ला जोंनि लकेल इएमजिएमफ्रा मा मावगोन आरो लकेल इएमजिएम मावनो मोनाब्ला रायजोनि गांनाय उखैनाय जोंनो रिजनेल ओनसोलाव थाग्राफ्रा मारै सुफुंजागोन? बाथ्राया बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा। आरो दिनै डिसि सालायनाय माने इनडाइरेक्टलि आसाम गभर्नमेन्टआ सालायनाय, मानोना डिसि इज आन्डार द डाइरेक्सन अफ आसाम गभर्नमेन्ट। बियो मालाबाबो बिटिआर 6 शिड्यूल प्रोभिजननि सिङाव फैया। डाइरेक्टेड फ्रम आसाम गभर्नमेन्ट। आसाम गभर्नमेन्टजों बियो सालायजानायसो डिसिआ। डिसि मिन्स आसाम गभर्नमेन्ट। दा बेखौनो जों साननो गोनां बाथ्राया बेनो, बुजिनांगौआ बेनो, आसाम गभर्नमेन्टआ थ्रु द डिसि बिटिआर ओनसोलखौ सालायगासिनो दं, डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि आखाइ होदों। अब्ला जोंहा मा दंबावो? बेफोरबादि पावार्सखौ मोननायाव लानानै जों मावनो हायाबा जों दुखुनांथाव बाथ्राया बेल'नो, जोंनि ओनसोलनि बर' रायजोफोरनि रायजो राजाफोरनि थै आरो गोलोमदैजों मोननाय बे बिटिसिखौ आरो जोंनि ट्राइबेलफोरनि जेनाखि मोनथायखौ खमायना होनाया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे बिराद दैदेनगिरिफोरनि मिस्टेक। आरो जोंखौ जोंनि मोनथायनिफ्राय डिप्राइभ खालामनानै दिनै जा थाबावनाय बेलेन्स दङ बेखौबो लान्दा खान्दा मालायनो पावारखौ गथायनाया जोबोद गिदिर गोरोन्थि होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो? कमेन्ट्स हरबानो जाबाय।